खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हायै फरायसाफ्रा गोदानै एडमिशन लाफिननांगोन। सालाकाथि बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मानगोनां हितेश कुमार मुसाहारिया रुंसारि जाबाय। राज्यो सभानि सोद्रोमा बिश्वजित दैमारिया बर' रावजों समायखिरा लादों। कभिड-19 केयार सेन्टार सिडली खासिकट्रा गोजौसिन गेजेर फरायसालिनि लांगोनाया दाखोर दालाजों बुंफबनानै दं। दानिया आबुं रादाब। 2020 मायथाइयाव जायफोर फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हायाखै बिसोरो गोदानै थाखो 10 आव एडमिशन लाफिननांगोन। बिसोरनि सिगांनि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ सोलिहोफिननाय जागोन। नाथाय जायफोरा सोलिफु बोसोर 2020 आव थाखो 10 आव एडमिशन लाफिना बिसोरखौ फैगौ 2021 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव जिरायनो मोन्थाइ होनाय नङा। बेखायनो जायफोर फरायसाया 2021 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होफिननो गोसो दं बिसोरबो गावबा गावनि गोजौ फरायसालियाव एडमिशन लाफिननांगोन। मानोना फैगौ बोसोर 2021 निफ्राय वर्ल्ड कर्स होनाय जेबो थानाय नङा। बे खौरांखौ सेबेआ मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों फोसावदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सालाकाथि बियाबनिफ्राय इउपिपिएल हान्जानि जानानै बिसायख'थि गेलेनो गोनां हितेश कुमार मुसाहारि बिथाङा 58 बोसोर बैसोआव बे बुहुमखौ नागारलांबाय। बिथाङा थांनाय 5 जुलाइ खालारनिफ्रायनो गुवाहाटी नोगोरमानि हेल्थ सिटी हस्पिटालाव सुगार बेरामजों लोगोसे किडनिनि बेराम, बिखानि बेराम आरो टिबि बेरामनि थाखाय ट्रिटमेन्ट लागासिनो दंमोन। बबेखानि बिथांनि सुगारनि मुलिखौ चेन्नाइनिफ्राय लाबोनाय जायोमोन आरो कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन फोसावबाय थानायलाय मुलिखौ मोनैनि जाहोनाव लकेल डाक्टारफोरजों ट्रिटमेन्ट लानो गोनां जादोंमोन। नाथाय बिथाङा थांनाय 21 जुलाइ खालारखालि गुवाहाटी नोगोरमानि हेल्थ सिटी हस्पिटालाव मोनाबिलिनि 8 रिंगायाव हरखाबै रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा सासे बर' हारिनि गागि दैदेनगिरि, हारि सिबियारि आरो 1980 मायथाइनि बोखावजायै बासुगाव दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि आरो 2004 मायथाइनि सालाकाथि दख'रा एबसुनि बोसोनगिरि महरैबो खामानि मावबोदोंमोन। मख'नो गोनांदि बिथांनि रुंसारि जानायखौ खौरां मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु फोरमायहरनायजों लोगोसे बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय सुफुंख' हायै खहा जाबाय होननानैबो बुंदों। थाद'नाय गैयाजासेनो आसामनिफ्राय खेबथाम राज्यो सभानि एमपि सायख'जानाय एमपि बिश्वजित दैमारिया दिनै बर' रावजों समायखिरा लादों। आसामनिफ्राय गासै 2 एमपि फारियै बिश्वजित दैमारि, भुबनेश्वर कलिता आरो लोगोसेनो अरुणाचल प्रदेशनि नाबां रेबिया मोनहा सानसेयावनो समायखिरा लादोंमोन। बेनि अनगायैबो प्रेमचंद गुप्ता, हरबंश नारायण सिंह, रामनाथ ठाकुर, रडि सिंह गासै 7 एमपिखौ राज्यो सभानि मासिगिरि चन्द्रबाबु नायडुआ समायखिरि लाहोदोंमोन। मख'थावदि एमपि बिश्वजित दैमारियानो सिगांसिन बर' रावजों समायखिरा लाजेनदों। आं मुस्रि बिश्वजित दैमारि, हादोर गौथुमनि बिसायख'जानाय सासे सोद्रोमा, इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो गोरोबथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। आरो 8थि फारिनि बर' रावखौ मान लाखिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली खासिकट्रा गोजौसिन गेजेर फरायसालिनि लांगोनायाव आथिखालाव गोबां दाखोर दालाजों बुंफबनानै दं। मख'नो गोनांदि बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ क्वारेन्टाइन दोननो थाखाय चिरां जिल्ला खुंथाया बै फरायसालिखौ केयार सेन्टार खालामदोंमोन। गोबां सुबुंखौ केयार सेन्टाराव दोनफैनायलाय जायफोर सुबुङा केयार सेन्टाराव दंफैयोमोन बिसोर बाहायनाय प्लास्टिक बथल आरो गोबां जानाय मुवानि लेखा बिलाइफोरा जेराव मेरावनो गोग्लैसोनानै दं। जाय जायगाखौ साखोन सिखोन लाखिनांगौमोन नाथाय बै जायगाखौ दिनै जिल्ला खुंथायगिरिया जेबो जोथोन लायाखै आरो नोजोर होनायखौ नुनो मोनाखै। बे नुथायखौ नुनानै जायगानि एबा खाथि खालानि सुबुंफोरा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।